महाराजा बीर विक्रम किशोर मानिक बहादुर ने आसेमानि सालनरगै विक्टोरी इंग्लिश मीडियम स्कूल चराइरकनो स्विकong तै सिबलाइ बाखा MLA फिलिप कुमार रियांग तै कांचनपुर YTF नि सिख्लारक तांसालो हास्टेनि दाल बिदाल थायो नुकजाखा खातंखा जाने बिसिं तै महाराजा बीर विक्रम किशोर मानिक बहादुर ने 116 आसाइमानि सालया सकजाक माने अब हाइकिनो तांसालो महाराजा बीर विक्रम किशोर मानिक बहादुर ने 116 आसाइमानि सालनरगै विक्टोरी इंग्लिश मीडियम स्कूल चराइरकनो स्विकong तै सिबलाइ याफारका MLA फिलिप कुमार रियांग तै कांचनपुर YTF नि सिख्लारक प्रसाद काकु आकेबती नि राज्यनि जत ग्रो आकेबत 60 कांचनपुर नि जत कापुमपुरावनो इनि महाराजा बीर विक्रम मानिक बहादुर 16 बादे आकेमो साननि जतनो आइनि खापा खासम याखायो आके तो जत सियो इनि बिनि बादे आके बुंस इनि त्रिपुरा नि केहा मॉडर्न आर्किटेक्चर ऑफ त्रिपुरा हिए गुनो थाओ आबुदिनो जोंबुं बहुत सालो तिनिरो विक्टोरी इंग्लिश मीडियम स्कूल ऑफ थाइए जों ट्राइहारो बाय के ग्रालाय चालायहा आके जों खाता कलम बावलायहा आबो पाइए जों तिनि मी आके बारसो आंथिं वाति थाइ दमि आबो तिनियो जों गसिराम बो केहा जों ब्लॉक कमिटी नि ओंगे केहा फ्रेंड दिने सुनाय आरो TWF YTF आके ब्लॉक कमिटी आके TISF के टीम थे आरो जों केहा फ्रेंड दिने ते जतनो ते वहा महाराजा आते मो सालनि आइनि खाफां खासा आके जों जत साइड नम्बर केन्द्रनि वारियर्स नि जत न खाफां खासा मो याफे राजाखर आगुलिनि सिमी अमितनि कक्थुम चिनि खरा।